फरायसा फरायसुलि नोंथांमोन दिनै थाखो 9 आरो 10 नि इंराजि ग्रामारनि चैप्टार 10 भइस सेन्सनि बर'निफ्राय इंराजियाव राव सोलायनाय आं लाबोदों। नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। नुगोन नोंसोरो बेयाव दङ गासै मोनबा बर'निफ्राय इंराजियाव राव सोलायनाय। गिबियावनो दङ गथ'आ सावगारि आखिदों, सावगारिया गथ'जों आखिजादों, बेखौ इंराजियाव जागोन The child is drawing picture। बे एक्टिभआव दङ, picture is drawn by the child पेसिभआव दङ बियो। दा बेखौ जोङो ए नाम्बारनि फिननाय हिसाबै लाबाय। दाना बियाव दङ बियो न' फानगोन, न'आ बिजों फानजागोन। बेखौ इंराजियाव माबोरै बुंगोन? He will sell the house एक्टिभआव दङ, The house will be sold by him पेसिभआव दङ बियो। दा बिदिनो सिआव दङ बिसोर सल' खोनासंदोंमोन, सल'आ बिसोरजों खोनासंजादोंमोन। बेखौ इंराजियाव जागोन, नायदो They listened a story एक्टिभआव दङ, A story was listened by them पेसिभआव दङ, बेबायदि जागोन। दानिया डिआव दङ जिबौखौ बुथारनाय जाथों होनना बुंदों। इंराजियाव माबोरै राव सोलायगोन नायदो Kill the snake एक्टिभआव, Let the snake be killed पेसिभआव दङ। दानिया इयाव नायदो बियो आंनि थांखिनि फारसे हेंथा होदोंमोन, जोंखौ बिथांनि दारै गाबोन हांख्रायहरनाय जागोन। गुबुन जादों बेयाव। दा बेयाव दङ He protested toward my decision फार्स्टनिया, आरो सेकेन्डनिया We shall be invited by him tomorrow बेबायदि जागोन। बर'निफ्राय इंराजियाव भइस सेन्सनि राव सोलायनाय आयदाया एसेनोसै। गोजोन्थों। बिआर चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।